क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि टिपकाय सिल्किखाटा पार्थि गामियाव नैथि रंजालि बैसागु फोरबो खुंदों। गासै आसाम नाङैनो बर' गामिफोराव खाम जथा सिफुंनि देंखोजों मोसा मोसा गुबुन गुबुन गामिफोराव रंजालि बैसागु बरायनाय फोरबोखौ नुबोगासिनो दं। बिदिनो टिपकाय हालामनि सिङाव थानाय सिल्किखाटा पार्थि गामियावबो सिल्किखाटा गामि समाज आरो सिल्किखाटा लाइमोन क्लाबनि जथायै बानजायनायाव नैथि खेब गाजा गोमजायै बैसागु बरायनाय फोरबो खुंदों। लोगोसे गेवलां मेलनि आगोल आगोल फुंबिलि समावनो सान्ति जयज होनाय, गुरुदेव कालिचरननि मुसुखायाव बिबार बावनाय, बैसागु बराय मोसानाय आरो मेथाइ रोजाबनाय बायदि बायदि गेलेनाय हारिमु सोलोंथाइ बादायलायनायखौ नुनो मोननाय जादों। बेलासे 1:30 रिंगायाव गेवलां मेल खुंनायखौ मासि लाना सामलायो जनको कछारी बिथाङा। लोगोसे बोसोर गोदाननि रंजालि बैसागु बरायनाय गेवलां मेलनि गेजेरजों गामिनि HSLC मासियाव मोजां नम्बर आवग्रिनो हानायफोरखौ आर'नाइजों बरायनानै सोदोब बिहुं डिक्सनारि बिजाब गांसे गांसे हरनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे PhD उथ्रिसार जानो हानाय डक्टर दुलु ब्रह्म बिथांखौबो बरायनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। दा आङो आंनि नैबे जिहेतु बे गामिया आंनिनो आंगो गामि हिसाबै आंनिनो गासिबो फंबाय बिनानावमोनखौ मोजाङै मोजां फरायलांनो थाखाय आङो खावलायो। जाहाथे फिउचाराव गावनि फिउचारखौ गोजों लामाथिंहाय दैदेनलांनो हायो, दावगालांनो हायो। आरो गासिबो फंबाय बिनानावमोनहा जाहाथे माने गावसिनि फिउचारखौ मोजाङै मोजां दैदेनलांनो हायो, बेनि थाखाय मोजाङै फरायलांनो थाखाय आङो खावलायो। आरो जिहेतु नैबे जोंहा गामि ओनसोल हिसाबै बहुतआनो बर' मिडियामावनो फरायो आरो फंबाय बिनानावमोनहा बर' मिडियाम फरायदों होननानै खुनु गिनांगौ जेबो माबा बाथ्रा गैया। खारन आंबो सासे बर' मिडियामजोंनो फरायनानै फैनानै PhD डिग्रिखौ दिनै लानो हादों। आरो आङो दायो बर्थमान सालबारि कलेज बाक्सायाव एसिस्टेन्ट प्रफेसार हिसाबै खामानि मावगासिनो दं केमिस्ट्रि बिफानाव। आरो बेनि गेजेरजों आङो गासिबो आंनि फंबाय बिनानावमोनखौ मोजाङै मोजां फरायलांनो थाखाय आं खावलायो। बैसागु फोरबो फालिनाय जादों। बेनि आगोलनो गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि जिहेतु बार्थडे जोनोम सान, बे जोनोम सानखौ फालिनाय जादों। बे जोनोम सान फालिनायाव फ्लेग हस्टिं खालामनाय जादों, फिरफिला उरायहोनाय जादों, गुरुदेवनि मुसुखायाव मान बावनाय जादों आरो यज्ञ होनाय जादों। जाहाथे बे बोसोर गोदानाव जोंनि सिल्किखाटा गामिया जै जै मै मै रायजो खुंलांनो हायो आरो देहा मोदोम जिउ गोथारै बा गोग्गोयै मावै दाङै जिउ खांलांनो हायो। गामियाव जाहाथे निदान खैफोद जाया, बेनि थाखाय जोङो यज्ञ होनानै अबंलावरिनाव आर'ज बिग्रोदों। बेनि उनाव बेफोरखौ जोबखांनायनि उनाव गुरुदेवनि जेनोखि मान बावनाय बा गुरुदेवनि जोनोम सान फालिखांनायनि उनाव जिहेतु दा बैसागु 5 बैसागनि आरो इंराजिनि 19 एप्रिल, दा बेवहाय रंजानाय जागोन। आरो रंजानायनि लोगोजों माखासे बादायलायनाय जाबाय, बादायलायनायफोरबो जादों, खेला धुला जादों आरो माखासे जेनोखि जोंनि गामिनिफ्राय 1 डिभिजनाव बा 2nd डिभिजनाव मोजाङै पास जालांदों मेट्रिकआव, बिसोरनो मान बान्था बावनाय जादों। आरो जोंनियाव डक्टरेट सासे ओंखारदोंमोन दुलु ब्रह्म होननाय, बेनो जोङो मान बावनाय जादों गामिनिफ्राय। आरो जोंनि गामियाव जायनोखि गोरों गोरा बा जायनोखि एजेड बयसियाल बा ज्येष्ठफोरनो जोङो मान बावनाय जादों। बेनि उनाव जोङो नै दा मोसानाय गान खननाय बादायलायगोन। बैसागुनि थाखाय रंजानायजों लोगो माखासे बादायलायनाय जागोन। बे बादायलायनायाव दा जोङो दस्रा जायगानिफ्रायबो टिपकाइनिफ्राय जोङो सायख'गिरि बासिदों आरो खांख्राइबारिनिफ्राय जाय देंखोगिरि बा
बा मिउजिशियानफोरखौ जों लेंहरनाय जादों गासै जयै दा बैसागु फोरबोआ जोंना मोजाङै मोजां रंजाखांगोन आरो रंजागासिनो दङ बैसागुखौ जोङो आगोलाव जेनोखि थांबाय अखा बांखा गैया दिन खाला गाज्रि थांबाय बे दिन खाल गाज्रि थांनायाव जोंहा गावजों गाव माबा मोनसे दुखु दाहा दंमोनबाबो गावजों गाव माबा मोनसे नांलाय खमलाय दंमोनबाबो गावजों गाव जुदि माबा मोनसे गाज्रि सानलायनाय दंबाबो बेफोरखौ ज्राब गारनानै जों दिनैनिफ्राय गामियाव ज' बिदा फंबाय बिब' बिनानाव बिबथै बियादै गासै ज' लोगो लानानै संसारखौ रायजोखौ मोजाङै खुंगोन बा गामिखौ मोजाङै खुंलांगोन होननानै आसा खालायनानै जोंनि बे फोरबोखौ फालिनाय जायो। माने चेनेलनि गेजेरजों जोंनि गामिनि गासै रायजो राजाजों लोगोसे बिटिसि एबा आसामनि गासै रायजो राजानिसिम बैसागुनि आरो बांला बोसोर गोदाननि गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय। दा जोङो दिनै सिलिकाटा गामि समाज आरो सिलिकाटा लाइमोन क्लाब जथायै जों सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै जों दिनै रंजालि बैसागु फोरबोखौ जों फालिदों। जोंहा थिखानाय हाबाफारि बायदियै जोंहा गोबांथार हाबाफारि जोबनानै थांबाय, जेरै फिरफिला बिरहोनाय आरो बेजों लोगोसे जोङो दिनै 167थि आफा गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि जोनोम सान फालिदों आरो बे जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै जों सान्थि जयग होनाय जादों आरो लोगोसे गुरुदेब कालिचरन ब्रह्म आफानि मुसुखायाव जों बिबार बावदों आरो बिनि उनाव जोङो माखासे गेलेमु बादायलायनाय हाबाफारि लादोंमोन, जेरै दावला सौलायनाय, थालिर गाखोनाय, आइजोफोरनि थाखाय सियार खेला आरो दै हागुं बेफोरबायदि बादायलायनाया जोंहा जानानै थांबाय। आरो दा फैनानै जोंहा दा मोनसे हारिमु बादायलायनाय दिन्थिफुंनाय जागोन। जोंहा आलासि मानगोनां गाहाय आलासि बिथाङा बे बादायलायनायखौ बेखेवनानै गालांगोन। फैगोन बोसोरावबो बिदिनो जागोन बायदि आसा दं। जोङो थांनाय बोसोरनिफ्राय जों आरम्भ खालामदों, नैबे देग्लायनिया जोंहा नैथि खेब बैसागु फोरबो फालिनाय। थिग बेबायदिनो जोङो फैगौ बोसोरावबो बिनिफ्राय साबसिन हामसिन जों खालामगोन। कालचार प्रग्राम दं नामा दिनै? कालचार प्रग्राम माने नैबे गाहाय आलासिनि बिबुंथिया जोबनाय लोगो लोगोनो जोंहा दिनै बैसागु मोसानाय बादायलायनाया जागोन आरो बिनि उनाव जोङो मोनायाव बान्था राननाय हाबाफारि आरो बान्था राननाय हाबाफारि जोबनाय लोगो लोगो जोंहा मोनाबिलियाव हारिमु दिन्थिफुंनाय हाबाफारिया जागोन।